बैसागोनि खापसे लोंनायाव फेनाय बायदि मोनला जोब्बायना बैसागोआवथ' आरो मा होनो नङा होमब्ला खापसे खापनैयालाय बे जाखानांगौखा जों मस्त' जिआइटेक मोनलायबाय जिआइटेक मोनलायनानै जोङो जिआइटेकखौ सनमान होनाय जानाय नङाब्लाथ' ना जौ लोङाबाथाय जों सनमान होनाय जानाय नङा एक्सुवेलि एसे एनैखौ लोंनांगौ जोंखौथ' गोदो बिमा बिफाया ओरैनोमोन जोबोद गरम जादों एसे लोङाफा होननानै खापसे खुगायाव दौना होयोमोन बे आयंमोनाबो हयथ' गोसोआव दं जौ सेरनाय जोंनो दौबोनायफोरखौ मासे मोजां समायना आगै नोंनि खानाय फिथरा आगै खानाय फिथरा बेखौनो बुङो नामा कलेज कफार आगै बेखौनो बुङो नामा कलेज कफाखौ नायथिंबाय दां नुवाखै दे Sida
गोजोन्थों दायो जोंहा भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों